हेल' लोगोफोर सावथालफोरनि जायगायाव दुर्गा फुजा नायनो थांदोंमोन। जोबोद भिर मानसिफ्रा आयु अयथासारखा जोबनो गैयैखा होंगो दोंगो नायनानै ला नोंथांमोनहा। Mama di sini. Ini nasi ada. Oi Didi, Didi, oi Didi. Mau, nomor deh. सावथालफोरनि परम्परा मोसानायजों नायनानै ला नोंथांमोना जाय बिथांमोना नुवाखै सावथालफ्रा बेबायदि मोसायो। बिथांमोननि मोनसे परम्परा मोसानाय नायनानै ला। दावदै खेल, दाव खेल आरो बायदि बायदि खेलाव दसे गेलेनानै इन्जय खालामबाय। जोबोद मानसि जादों नायदो नोंथांमोनहा सानावनो बे जायगायाव लैहोर लैहोर सुबुंफोरनि बाना नायदो नोंथांमोनहा जोबोद मानसि जादों जेरैथिंबो मानसियानो मानसि बे मेलायाव। नैबे मुथि दोननाय जायगा आरो ओरैजा नायदो नोंसोर हाजार हाजार मानसिया बेहाय जमा जादों बे जायगायाव। नायनानै ला नोंथांमोनहा जोबजासे नायलांबाय थादो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ। उन्दैफोरनि गेलेग्रा दखानाव नायदो जोबोद होंगो दोंगो अयथासार भिर जाखायो। नायनानै ला नोंथांमोनहा अयथासार भिर जायो उन्दैफोरनि गेलेग्रा मुवा फानग्रा जायगायाव। एकदम होंगो दोंगो थालायलाया।